जोंना माने जाखाबाय थानाय हिसाबै थोरसियावथ' जाला आंगायबाय नै केमेरायाव होथेनाङा ओमफ्राय खिन्थु नैबाव दा थुनानै नैबायदि जागोन दे मोनब्रै ओरै खना मोनब्रै जागोन निउ इयारनि पिकनिक जादों जाफैदों जोंहा हाजोआव hwlaibai video lu baनायनाय होद मोजां नांगौ एसे ए बाबा गोदा दा हाय बे बैथिं मोसादो हालालै र' हाय मोसांबाय नो बियो गोलैगोन गोलैगोन होनना खोथा मानियाना नोङो गोलैगोन होनदों जेकेट गाननो गोजांनो गानगोन अबावबा माखौ गानगोन माखौ बै दैयाव सोमनानै लांगोन सोमखागोन बाबे दा मुथाखौ जाबनो सिनाय अराव फै गाबै लादा होद हिनजावफोरजों मानो सोनो Kuya mo siya, kalabra honan. Ay, biaway dong ulay, bener lah. Hey, biaway dong musa. Biaway dong ah. Hey na. जोंना माने जाखाबाय थानाय हिसाबै थोरसियावथ' जाला आंगायबाय नै बेबायदि प्लास्टिकनि थोरसियावसो एन्टारेस्टआ आलदा दिनै ना जाबाय बिराद गरिब अबस्थायावसो जोंना पिकनिक आङो नैबे थोरसियाव लायाखै माबायाव प्लास्टिकआवसो लाबाय माने बिनि प्लास्टिकनि टेस्टखौ नायनो नागिरबाय आरो दिनै माबायदि मोनजायो टेस्टखौ नायथारनोसैब्रा
अबसे साइन्टिस्ट नङा होनब्लाबो टेस्टखौ नायथारसै प्लास्टिकआव माबायदि जायो ओइ दे गारलाबायदाङा हासिनो दैयाव थांबावगोन दैयाव